जोबथा आंनि जोबथा Ajoy, oi Ajoy, आंनि बै मबाइलखौ लाबोलाय। लांगौ र' आदा। दे थाब लाबो। न' मबाइला ओंखारलायबायनो। आदा नों अनजालिखौ लोगो हमनायखौ गारदो। आंनि गोसोआ गिनाय मोनदों। मानोना दामानि उन्दै हिनजावसाफोरखौ हाबा खालामग्राफोरा हमजागासिनो। थै बेफोर राजनितिकनि गेलेनायफोरसो। बेफोरखौ नों आंनाव बुंनानै जेबो लाब गैया आदा। आं नोंखौ बेखौल' बुंनो सानोदि नों दानो बाजै अनजालिखौ हाबा खालामथ'नो नाङा। नांगौबा बोसोरबानि उनाव लाबो। दे बुरैफोर बायदि दा बुंथिबाय था। थाथ' आं थांसै। थाब फै आदा। दे जागोन। गादामला दाबो जाया नामाब्रा? ओइ जाबाय दा सफैगासिनो। देलै थाब खालाम बाबाया आंनिनो दाबो जाया नामा? ओइ जाबाय इसिबां खस्थ'खौ जाया नामाब्रा? आयुलै आयौ मासे गुवार गेजेराव थुजागोन नामा? नै नङा होननाया गुवारथार माथो हानगौमोन नामाब्रा? गैया ओरैनोबा आफाया खस्थ' खालामनानैसो होनाय। एफा गुवार सोर बानायना होआ? नै नङा होननाया खिबाबो गुदुं ब्लं नंलायबावोसो माथो। सोर बिमा बिफा बानायनायब्रा? एमआइ कम्पानिया बानायनाय। एमआइ कम्पानिया नोंसोरलाय अबे खिनि एम्फौफोर जाम्बाफोर? थुनाय जागोन नामा खनसे गेजेराव? गैया ओरैनोबा आंना बिराद हेंजाखाथारो। थुजागौमोन दांलै खनसेल' ब्लांबो लागोन आङो। हरलाय आंबो लालायगोन हरलाय। होनबारला होनबा नोङो होदोलै लाबोदोब्रा खनसे। थै आलथु थुलाय थांसै थ'। खनसे थुजागौमोन दांलै। थुनायथारगौमोनब्रा आंथ' माबायदि आंबो हेलौ दाबो फैया? र' थांगासिनो दं दसे नेथ'। दे थाब फै आं दहायनो मोनफैदों। हा नोंलाय बहाथो दं? आं बै जिख्रिबारिनि मन्दिरावनो दङ। दे थाब फै। आया दिनै माखौ रागा जोंलाबायखो? मा जादों नोंहा? मा जाखोसो बुंदों? सोमदोन नों आंखौ माला लांनो सानखो? लांनो माने मा मानै जाखो? ना आंखौ लांनो गोसो गैला? गोसो दंलै सना। नों गोसोखौ एसे हमथानो नाजा। नों खोनायाखै नामा? आजिखालि उन्दै बैसोआव हाबा खालामनायफोरखौ पुलिसफोरा हमगासिनो दं। आरो आं नोंखौ दा बायदियाव लांथारब्लाबो हाबानि मन्दपनिफ्रायनो पुलिसफोरजों थिखांलांजागोन। बिदिब्ला नों आंखौ बैसो उन्दै होननानै हाबा खालामला आरो? सना नों एसे बुजिलाय। 5 बोसोरनि उनाव लांथारसै आं नोंखौ।
ओइ आं गुबुनजों थाङोब्ला खिन्थु आंखौ दाय होनो मोना दै दे आं थांसै आं बेफोरखौ जेबो मिथिया दै जोबथा होत्स आं मा खालामबावनांगौलै बिथ' मानिखानाय नंला ओइ आसोलफोर नोंसोर खोनायाखै नामा नों माबा बुंदों आरो माथो आंलाय जेबोखौनो खोनायाखै ओइ दावहारु नों माबा खोनादों नामा खोनायाखै नों माबा बुंदों नामा जाखौ देलाय गोच्चा बुंलाय होद मोसौफोर बुंखायाखैनोबा आङो होमबा माखौथो खोनादों होनखो आं बुंनोसो नागिरदोंलै खोनासं नोंसोरो देलाय बुंलाय नै आसोलफोर दामानि माथो फिसा हाबा लानायखौ सोगासिनोनो मायाव बोरा मायाव थानायावब्रा थानायाव नै दाखालिनिफ्रायनो चिराङाव हमै 16 जन बारबायनो आरो गाबोन समफोरो जोंनि बेलसियावबो ट्रोप खेला मोनो माबा नोंसोरो हमथोंलै हमथों ओइ इदि बुंनो हाब्रा आं गियो इस आसोलाबो उन्दै नालायथो ए नङाबा माथो साला बेनिखायनोथ' गिदों बै जाखब बेखौबो हमना हरनांगौलै होद फाग्लाफोर मानो सिगियोब्रा होद थादो नोंसोरो साला गोरलै गोरलाम हिनजाव लानानै दासो गिदों ओइ थां साला गोदो लेखा फरायथिंबा बैथिं सोलांलाय बेरायग्राया दासो मोनदों हामदोंलै साला दालाय बहा गबावनो अरखारनि आइजोंलाय औ बे फाग्ला हौवाया सोरांस्लाब मोनै बहा खारलायखो दाबो सेंग्रा गोरलै बायदि देखायनायखौनो गारलाबोयो ओरैनोबा दामानि माबा माबि खोनागासिनो आङो माबा बैसो गोरलै हिनजाव हाबा खालामबानो पुलिसफोरा हमना लाङोनो ओइ मिसिमा दे थाब ओंखार हा मा जालाबायखो मानसियालाय मोदायसो हरना फैखो ना माखो दे बेफोरखौ उनाव सराय दा उनाव पुलिसफोरा आंखौ फैनानै हमना लांगोन गाबोनसोबो जोंनि बेलसेयावबो हाबफैनो बेफोरखौ मा बुंलाबायखो नोंलाय बुजिनानै मोनासै आङो उन्दै बैसोआव जुलि लानायफोरखौ हमगासिनो ए होमबा नोंमारगौसो खोमाहाय थुथु बेगा लायदो बिहावसो न'आवनो थांनानै थाखुमायथ'नांसिगोन हालाहां बे हौवाजों हाखु दाखुथार फैलै थाब फै थौ थुदो थाब फैदो थाब दासो मोनदों उन्दैयाव लाबोनानै आंखौ दासो गिदों सोमखोर नोंनि आरो आंनि मोजां मोननाया सैथोब्ला आरो जों सानैनि मोजां मोनलायनायाव इसोरा जुदि हेफाजाब दङब्ला जों सानैनि मोजां मोनलायनाया माब्लाबाबो गावस्राया नों आंनि मेगननि गोजान जानो हागौ अब्लाबो नों आंनि गोर्बोआव अरायसम थाबाय थागोन सोमखोर
थांना थासान्दियावबो थैनाय बायदिसो जाना थानांबाय आं नोंनि थाखाय जोबथा बाजै आदाया फैयाखै नामा? बाजै आदाया बोरो? आगै नोंदाखौ पुलिसफ्रा हमनानै लांबाय। मा? आदा आगै बाजै आदाखौ बुंखादोंमोन आङो नोंखौ खिन्थायाखै नामा? खिथादोंमोन आगै नाथाय आंनि अख्रायावनो नोंदाया आंखौ जुलि लानानै दा जोबथेसालियाव थांनांगौ गोनां जाबाय। आंखौ निमाहा होदो आगै। बाजै आंखौ निमाहा होदो। बाजै आदाया फैफिनला नामा? बाजै आदाया माला फैगोन बाजै? बाजै आदाखौ जोबोद गोसोखांदों आङो। आगै दुखु दाजा आगै नोंदाया फैफिनगोन आगै। अनजालि मानो एफा दुखु लादों? आं फैबायना नै। थांना थासान्दियावबो थैनाय बायदिसो जाना थानांबाय आं नोंनि थाखाय जोबथा